बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नाजानायाव बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव हानि मोनथाय राननाय हाबाफारिया सोलिबाय दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं सागिलजार गामिनि माखासे नखरा हानि अरायथा बिबुं बिलाइखौ मोननो हाबाय। नंगौ, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर बैरबखुन्द बियाबनि 2 नं साग्लिजार गामिनि 2 नं साग्लिजार गुदि फरायसालियाव बिटिआर सरकारा आसाम फरेस्ट एक्ट 2006 नि गेजेरजों फरेस्ट हालामाव थानाय नखरफोरनो हानि पट्टा रानना होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि रतेन्द्र दैमारिजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाना हानि पट्टा रानना होयो। हानि बिबुं बिलाइ मोननाय रायजो राजाफ्रा गोलाव सम हाग्रा सिफायना थानानै दा हानि मोनथाय मोननो हाना जोबोद गोजोननाय फोरमायदों। दिनै 2 नं सागुलिजार एफआरसिनि आन्डारावहाय 217 सा रायजो राजा बिथांमोननो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 आयेन मथे दिनै हा पट्टा राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदोंमोन आरो गोजोननाय मोनदों। दिनै बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों। जोंहा बे डिएलसी डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि लैंड डिस्ट्रीब्यूशन बा लैंड राइटनि सायाव जि दायित्व मोनदों जा बिनोद राभा बिथां डिएलसी मेम्बार आरो नन्दराम बर' बिथां आरो धनस्री फरेस्ट डिविजननि जोङो अफिसनि खामानि मावग्रा बिथां रबिराम रामसियारि आरो भैराकुंड ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेशन बिथां गपी छेत्री आरो लोगोसे पानेरी एबसुनि बिबानगिरि आरो लोगोसे गोबांथार जोंनि नैबे जरा फुख्रि इउडिनि पार्टिनि बिबानगिरि जयै हा पट्टा राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गोजोननाय मोनदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जि 2006 आवहाय फरेस्ट डुवेलार्स एक्ट जि आयेन मोनसे पास जादोंमोन आरो बे हिसाबै जोंनि आसामावहाय गोबांथार बर' फिसाफोर बा ट्राइबेल बिथांमोना हा मोननांगौ दङमोन। नाथाय बेखौ थांनाय समफोरावहाय बेबायदि गोख्रों भाबै मावफुंनायखौ जों नुवाखैमोन। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि बर' डमिनेटेड एरियाफोरनि जि हाजोग्रा ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोननि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन, आन्दलन खालामदोंमोन, दिल्लीयाव सेमिनार लादोंमोन, दिसपुराव सेमिनार लादोंमोन, बेबायदि सनितपुर तेजपुर बेफोरबायदियावहाय गोबांथार बेबायदि धरना रेलि लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनो हादों। बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेफोर हाबाफारिखौ लादोंमोन। दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय बिथाङा दिनै राजनितिक हान्जायाव फैबाय, बिटिआरनि चिफ जाबाय आरो बे हिसाबै दिनै बिथाङा गोहोआव फैनानै बिथाङा चिफ जानानै बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंदों। गासै बिटिआरनि 4 जिल्लाफोराव हा पट्टा होनायनि हाबाफारिया जाबाय थादों नोंथांमोना मिथिगौ। दिनै मोनसे समावहाय जों बांसिनै जोंहा सनितपुर बिश्वनाथ गहपुर बे एरियायावहाय बे हा पट्टा मोननो हायै गोबांथार सुबुं अनजिमा दङमोन। दिनै बे एरियाफोरावनो बांसिनै हा पट्टा होनाय हाबाफारिखौ लादों आरो बिनि थाखाय आङो आसाम स्टेटनि बिथां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोना जयै जि खामानिखौ मावदों बिनि थाखाय साबायखर बावदों। आरो बिटिआर एकर्ड एक्सटेनसन जानायनि खोथा दिनै हा पट्टा होनायनि थाखायनो दिनै सानजाहा जोङो सिमाखौ बारायनो हासिगोन। बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब। दा जियानो जाया मानो आं आपिल खालामनो लुबैयो जाय बिथांमोना दिनै जुग जुग बे ओनसोलाव थानानै हाग्रा ओनसोलाव थानानै खस्थ' खालामनानै दिनै हा पट्टा मोनफैबाय, बे हाफोरखौ मोजाङै रक्षना बेक्षना होनानै मोजाङै न' बां लुनानै लामा दालां बानायनानै बिफां लाइफां गायनानै गोजोनै रायजो जागोन। आरो जि मोनसे आनसार्टेन मोनसे थासारिमोन, जि मोनसे माने अरायसम मोनसे गोनो गोथो थासारियाव बे ओनसोलाव अरायथा थानो हागोन ना हाया बेबायदि मोनसे थासारिमोन, बे दिनैनिफ्राय बेयो जोब्बाय आरो बिथांमोना बे ओनसोलाव जुग जुगामि रायजो जानो हासिगोन। दिनै बायदिसिना खामानि मावनायफोराव गथ' गथायनि एडमिसनानो होन, बायदिसिना साख्रि बाख्रिनो होन, बायदिसिना बिभिन्न आसनियानो होन, दिनै हा पट्टा गैयाबा डकुमेन्टस गैयाबा जेबो खामानि मावनो हाया। दिनै रायजो राजाफोरा बे मोन्थायखौ मोनबाय, हा पट्टाखौ मोनबाय। बेनि थाखाय हा पट्टा होनायनि थाखाय राहा लानायनि थाखाय गभर्नमेन्ट आसामनि माननीय बिथां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लैंड एंड रेवेन्यू मिनिस्टार EM बिटिआरनि बिथां रनजित बसुमतारी फेरेंगा सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो एफआरसि कमिटिफोराबो खस्थ' खालामबाय।
फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्स बिथांमोनाबो खस्थ' खालामबाय आरो नोंथांमोनाबो सम हाइलाइट खालामबाय नोंथांमोनखौबो साबायखर बावनानै मिडिया नोंथांमोनखौबो साबायखर बावनानै आरो जेखिनि सोद्रोमाया दिनै बेवहाय फैनानै हा पाट्टा राननायाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साबायखर बावनानै आं बयखौबो साबायखर बावनानै आंनि सुंद' दासिम उदालगुरि जिल्लायाव बेसेबांसो होनाय जाखो आरो बेसेबां मोनथाव दासिम आं डिटेल्स हिसाबखौ खालामनाय जायाखै फ्राय जोंहा बे माजबाद ओनसोलाव बिथिं गोबांथार FRC दङ बेनिफ्राय नैबे भैराकुन्द एरियायावबो दंमोन दाख्लैबावै होनाय जादों आरो दिनै 217 होनाय जाबाय टटेल आं हिसाबखौ लानाय जायाखै फ्राय 2000निबो बारा हानेसे उदालगुरि जिल्लायावहाय हा पाट्टा होनाय जाबाय जोङो बहुत दिननिफ्राय माने आगोलनिफ्रायनो जोङो बे हायाव बखबा खाथिदोंमोन गथ' गथाय बेयावनो थैना थांबाय हाग्रा हुग्रा बंग्रा जोङो मैदेरदो नाथुमजि जानानै थाबाय बहुत दिननि मुरानिफ्रायनो हायाखै जायाखैमोन दा नै गोदान सरकार मोननाय लोगो लोगो जोंनि पट्टाखौ मोनबाय बेखौनो खुसि जाबाय रायजो जानानै दिनै बेहाय हानि पट्टा मोनबाय माबायदि नांदो गोसोखौ मोजां नांदो सोरखौ साबायखर बावगोन दायो बे हानि पट्टा मोननायनि थाखाय गेजेरावनो सबखौबो माबा साबायखर बावनोसै आरो जोङो आरो जों मा बुंबावनो जोंथ' जेबो रोङा फरायनो रोङा जाम्बि जोङो आलाय जाम्बि फाना मानो फानो जों आरो थैसो सांसो बेयावनो जानांगोन जोङो নিশ্চিতভাৱে আমাৰ এই অঞ্চলত বসবাস কৰা বছৰ ধৰি বসবাস কৰি থকা মানুহখিনিৰ তেওঁলোকৰ যেটো ভূমিৰ অধিকাৰ এই ভূমিৰ অধিকাৰখিনি আমি কিছু ব্যক্তিক আজি দিব পাৰিলোঁ পৰ্যায়ক্ৰমে দি থকা হৈছে আজি এই ছাগলীজাৰ 2 নম্বৰ ছাগলীজাৰ FRCৰ অধীনস্থ 217 জন ব্যক্তিক আমি মাটিৰ পট্টা বিতৰণ কৰিলোঁ আৰু মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ Btr গভৰ্ণমেণ্টৰ মানে Btr গভৰ্ণমেণ্টৰ যিজন মুৰব্বী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই তেখেতে নিৰ্বাচনীৰ প্ৰতিশ্ৰুতি ৰক্ষা কৰি মাটিৰ পট্টা বিতৰণৰ যেটো কাৰ্যসূচী এই কাৰ্যসূচীটো তেখেতে ৰূপায়ণ কৰিবলৈ আমাক কিছু আগবঢ়াই দিছে লগতে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া তেখেতসকলৰ প্ৰচেষ্টাত যেটো ভূমিৰ অধিকাৰ জাতি মাটি ভেটি বুলি কোৱা কথাষাৰ তাৰে মাটিখিনি অন্তত এই পৰিয়ালকেইটাক 217টা পৰিয়ালক আমি দিবলৈ আজি সক্ষম হ'লো नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन